खुलुमबाय स्टुडिअ दं आंखिलिकां ब्रह्म दुलाराय बाथौ गुथुम अदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि 32थि लाइमोन सावरायमा जुथुमानि लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारि लादों। दिनै अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गुथुम लाइमोन आफादनि खुंगा 32थि लाइमोन सावरायमा जुथुमानि लाइ खुन्थियाखौ अदालगुरि जिल्लानि सिखारि बांला डिमाकुसि दिन्दांपारा फानुस बसुमतारी गोसोखां गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गायसनो। बे लाइ खुन्थियाखौ सुन्टुस गयारिया गायसननानै होयो आरो बे हाबाफारियाव डिमाकुसि बिया बाथौ गुथुम गुबै आफादनि नेहाथारि फुंसोरां बर', डिमाकुसि बिया बाथौ गुथुम लाइमोन आफादनि गाहाय आफादगिरि प्रदीप दैमारी, गाहाय नेहाथारि बाबुल बर', लोगो नेहाथारि अनसुला बसुमतारी, लोगोसे खुंथाय आफादनि आफादगिरि सुनिल बर'जों लोगोसे दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्रा बाहागो लायो। थारैनो बाथौ धोरोमखौ दुलाराय हादराव गोसार होनायजों लोगोसे बाथौ धोरोमनि जेंना जेंसि, समाजनि जेंना, सोलोंथाइनि जेंना, राजखान्थिनि जेंना, उन्दै बैसोआव जुलि जानायनि जेंना, समाजाव जौ जुवानि जेंनाफोरखौ लानानै दुलाराय बाथौ गुथुमा फैगौ सेप्तेम्बर दाननि 13 आरो 14 खालाराव अदालगुरि जिल्लानि सिखारि बांला डिमाकुसि दिन्दांपारा फानुस बसुमतारी गोसोखां गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंफुंनो थि खालामदों। आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। जोंनि नैबे दिन्दांपारा सिखारि बांला ओनसोलनि जा मोनसे जानो गोनां 32थि बोसोरसालिया जथुम्मा उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि बे 13 आरो 14 थारिखआव जानो गोनां नैबे रिसेपसन कमिटिनि बिबानगिरि बिथांमोननिसिम आरो जोंनि डिमाकुसि आन्चलिक गुबै आफाद, लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद बिथांमोननिसिमबो आं गोसो गोरबोनिफ्राय बावहरबाय। दा दिनैनि नैबे गोथार समाव आंखौ बिनि जा खुन्था, सायनानि खुन्था, गोथार खुन्थाखौ गायसननो आलासि महरै लिंनो लाबोदों। बिनि थाखायबो आङो बे उद्यगि मानसि बिबानगिरि बिथांमोननिसिम, रिसेपसन कमिटि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आं साबायखर बावहरनाय थाबाय। दायो दिनैनि नैबे जा मोनसे हाबाफारि, बेखौ जा थांखियाव लानानै बिथांमोनहा 32थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो लादों आरो बे खुंनाय हाबाफारिफ्राव आं आसा फारिदों जोंनि सोरजिगिरि आनान गसाइ आफा बोराइ बाथौनि जा मोनसे मोनबा गोहोनि बिथिंनि गोहोजों बे बुहुमखौ सृष्टि खालामनायनि जा मोनसे सक्ति, बे सक्तिनि गेजेरजों जोंनि धोरोमखौ फोजौगानायाव, जोंनि धोरोमखौ जौगाहोनायाव, जोंनि धोरोमखौ फोसाबनायाव, जोंनि धोरोमखौ फेहेरनायाव, सुंथानो लाखिनायाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि गेजेराव गोबां बिहोमा होगोन, गोबां फिलसफिकेल माखासे खोथाफोरखौ गियान मोनगोन, लानो हागोन आरो बे गियाननि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि जिथु बर' माहारि, बे बर' माहारिखौबो मोनसे मोजां मोनसे सान्थौनि गेजेरजों मोजां मोनसे गुन गोनां मानब सम्पद जों बेक्ति बेखौ जों दानायनि बेलायाव बिहोमा होगोन होननानै आरो बिथांमोननि जिथु भबिष्यत जिउ जारिमिन, बेयावबो सोरजिगिरि आनान गसाइ बोराइ बाथौनि जिथु अननाय, जोंनि बाथौ धोरोमनि जिथु आसार, जिथु खान्थि, बे सान्थौ, बिनि गेजेरजों मोजां न'खर खुंनानै, गोजोन न'खर खुंनानै इयुनाव फोलेरखौ मोनसे गोजोन खालामनानै जेरै बिथांमोनहाबो मोनसे जोंनि बर' समाजखौ संस्कार खालामनानै सोलोंथाइ आरो बाखि जिखिनि गेलेनाय, मोसानाय, मुसुरनाय, दामनाय देनाय, बेबायदि मोनसे जोंनि माहारिनि सायाव मोनसे जाहाथे जौगानाय लाबोनानै जोंखौ नाम खालामगोन, जोंनि जातिनि धोरोमखौ गोजौथिं फोजौगाहोगोन, जातिनि जा मोनसे थांना थानायनि जिथु मोन्थाय बे बुहुमनि बेखौ गोजौ जांख्लायाव बोखांनानै फोजौगाना लांगोन। दा बेखिनिखौनो आं दिनै खुन्था गायसनग्रा गायसनगिरि हिसाबै नोंथांमोननि सिगाङाव
आं फोरमायना होबाय। माखासे बिथांमोना जिउनि लाइमोन स्टेजाव माखासे सोलोंथाइ, माखासे बिथांमोननि लाइमोननि माखासे गेलेनो थांनाय गोबां खामानियाव बिथांमोना गोजान गोजान जायगायावहाय न'खर बा गामिखौ गारनानै थाहैनो गोनां जायो। बाहाय बिथांमोना जोंनि मोनफ्रोमबो मंगलबाराव बे बाथौनि जिथु माने सावरायमा आर'ज खालामनाय बेफोरबायदियाव थानायनिफ्रायसो जानगारनो गोनां जायो। खुलुमबाय। दा बे खन्थाइ गायनायाव बिथां सन्तोषआ एसे मोजाङै बुंलांबाय आरो बे 32थि लाइमोन जिथु सावराय मेल जागोन बेयावहा मोजाङै सोलिलांगोन। मानोना होनबा जोंनि बे बाथौ सिबियारिफोरा बयबो इयाव बाहागो लागोन आरो जोंनि ओनसोलनि एबा बायजोनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बयबो जोंनो दान होदो आरो दान होनायखाय बे जिथु सावराय मेल बे मोजाङै सोलिलांगोन होननानै आं आसा खालामदों। आरो जाय मानसिया जोंनो दान होदो बिथांमोनखौबो जाहाथे बेयाव फैनो थाखाय आंनिफ्राय आर'ज गाबनाय थाबाय आरो बाथौ सिबियारिफोरखौबो बयखौबो हेफाजाब होनो थाखाय आंनिफ्राय खावलायनाय। बे हाबाफारिया सानबेसे जागोन? बे हाबाफारिया फैगौ 13 आरो 14 सेप्तेम्बर साननैनि हाबाफारि लानानै जाफुंसारगोन। डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय रायजो राजा बिथांमोनखौ मा बुंगोन? बिथांमोना जिहेतुके बयबो बेयाव फैगोन होननानै आं आसा खालामदों आरो बिथांमोना जिहेतुके जोंखौ हेफाजाब होबाय थादो आरो डिमाकुसि आन्चलिक लाइमोननि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना जोंखौ हेफाजाब होबाय थादो। बिथांमोनखौबो साबायखर होनानै आरो आफा इसोर बोराइ बाथौआ बिथांमोननो मोजां लामा दिन्थिहोगोन होननानै आं आसा खालामो।